खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोसो गोरबोजों बरायहरबाय आसा खालामो दिनैबानि भिडिअखौ जोबजासिम जालांगोन होननानै थ'दो बिदिब्ला भिडिअखौ सेट खालामसै दा ओंखारलायबाय नै जोङो स्कुलाव थांनो फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनांगौ ओंखारखांबाय ओमफ्राय दा माबा मोनसे जाहोहरनोसै आरो फिसाजोनो जाहोहरनानै थांसै टाइमाबो 6:40 जाबाय दा थांसै 7थायाव ओंखारलांसै आरो जोङो रेडि खालामजोबखांजोब्बाय रेडि जाखांजोब्बाय जोङो दा थांनांसिगौल' आरो दिनैबानि भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय अननानै भिडिअखौ स्टार्ट खालामसै हाथ्र'नो आरोना हारसिंनो ओरैबो माने माथा गरम जायो सिखारबाथाय फुंनिफ्रायनो जाला थाब देरथारदमा थाब अखाबो हागोन खोमा मैयाबो अखा थिंख्लाब सिजालांनाय साथामबो बिमाबो फिसाबो आरो दिनैबो नै एसे अखा खोरोमगासिनो दं ओंखायनो थाब थांनानै दोननानै फैथारसै आङो ओंखारबाय जोङो नै अखाबो फैथारगौ एकदम गोसोम जाबोथारबाय लाबो साबिया माबे गारि साबिया दानो अखा लोगो मोनलांबाथाय जारला जाथारगोन गथ' लानानै बिराद जारला जायो आरोना बिमा फिसाजों सानैल'बा देन अरजाया बे उन्दै दङना बिराद खस्थ' जायो अखा हाबाथाय नै बोथोरा एकदम गाज्रिथार अखा फैथारगौ माबार थांनानै फैथारसै सफैबाय जों स्कुलाव बोथोरानो एकदम माबा मोना बायदिसो जाफिनबाय नै खोमसि जाबाय हौवासै अखाया सफैग्रोबाय जोङो थांसै जोंबो थाबनो नङाबा जारला जाथारगोन अखायानो लोगो मोननांगौबाथाय मैयाबो एकदम थिंख्लाबखा बेहाय बाय थांदो दे थांफिनसै जों न'आव दसेनो स्रां जाफिनलायबाय नै बोथोरा न' सफैनायजों नेट खोंनायजों अखा हानायजों जाबाय अखा थाइफ्रिबाय नै सफैगबाय थावबो आरो लायफिननायावसो दा जारला जानोसै अखा हाबा उन्दुबाय सनाखौ फुथुग्रोबाय ओंखाम ओंख्रि संसै फिसाजोआ दिनै चिकेन पक'रा जायोनो आंखौ बानायनो थिनदों दालि ओंख्रि ओमफ्राय चिकेन पक'रा जायोनो ओमफ्राय थाब बानायनोसै आं उन्दुनायावनो 10:40 गयोना थाब लायनांगौ ओंखायनो थाब संनानै खालामसै आङो रेडि नायलांबाय था दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम सिखारलायबाय नै जोंना सनाया उन्दुनाया बिदिनोसै गथ'फोरनि उन्दुनाय दानो उन्दुयो दानो सिखारो नै आं चिकेन पक'रानि थाखाय बेदरखौ आराम सुनानै लाखाबाय आङो दा दल'थार' नै आंना आखायावनो माबायदि ब्लेडा बौनानै होखो बिनि आसुगुर हानो नागिरदोंमोन आरोना आं दा उन्दुनायाव ओमफ्राय सिखारनानै होबाय ओरै लानाया आंनाव सिद्लाब मोननैनि सुखाबाय आं बेखौ दा ओमफ्राय लाजोबखाबाय मा नांगौ दा होनसै थाब खालायनोसै आङो ग्राइन्डाराव होलायलायासै आरोना बेहायनो देनानै लाबाय आङो सामब्राम गुफुर पियाज ओमफ्राय बानलुखौ सनानि थाखायनो मिक्सार मेचिनखौ बाहायनाय जाला आरोना जोंना उन्दुदोंमोन नालाय बियो ओंखायनो सिरि मोनजानो गिनानै बाहायासै आङो ओमफ्राय नै दसेनो सिरि मोनलायबाय रब्रा दल'थामा जारलाथारलै आं जेरै बानायो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामलांसै आङो माने बयनिबो बानायनाय एखे जाया आरो दा गावबागाव माबा मोनसे थायो बानायनाया ओंखायनो दा आं जेरै बानायो बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामसै आरो आङो बेसन एसे होनसै एसेल' होगोन ओरैनो ओरैनो नामनिल' होबाय आरोना आं बेसनखौ बारा बुरजा होआ बेसन ओमफ्राय कर्नफ्लावार होनसै एसे बेखौ दोन एसे बुरजा होगोन आं कर्नफ्लावारखौ कालारनि थाखाय होनसै बेखौ एसे
एसेल' होनांगौ आरो ना एसेबानो बिराद कालार जायो नांजोबो नै आखायाव एसेबानो दुन्दिया गुरा एसे होनसै सया सस होनसै एसे दाउदै दैसे होनसै ओमफ्राय आंबो माने एथ'ग्राब गोरों नङा आरोखि आं जा जेरै बानायनानै जायो आं बेखौनो नोंथांमोननोबो शेयार खालामबाय आरो सबनिबो माने बानायनाय प्रसेसा आलदा आलदा जायो आरोना आं जेरै बानायो बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामसै मिक्स खालामसै एबार मोजां लागायनानै ओमफ्राय फ्रिजआव दसे सोनानै दोनसै नै मेरिनेट खालामखांबाय आङो ओमफ्राय दसे बेखौ फ्रिजआव सोनानै दोननोसै ओरै दालिबो रुहरबाय आंना दालि ओंख्रियाबो गोदौबाय ओरैथिं ओंखाम जाननानै होबाय ओमफ्राय बा चिकेन पक'राखौ एवनानै गालांखानोसै ओमफ्राय फिसाजोखौ लायनोसै आङो एबार चिकेन पक'राखौ एवनोसै आं फ्रिजआव सोनानै दोनदोंमोन ना नै एबार हाननोसै नै एवनोसै आं एबार आंना चिकेन पक'राया मोनबाय जा बरिया जाखाबाय जानाय नायाखै आरो आं दाबो नै ओरै एवहरबावबाय आङो नै माखासे बेखौ खांनानै दोनबाय हटकेसआव आरामनो लेखा सायाव माबाबाय थाव सोबखांनायनि खोबनानै दोनसै गुदुं गुदुं थानायनि दा थाला नै बाम जानो लुबैथारबाय बिमाजों हाय होनदो दे हाय होनदो दे टाटा होनलायना दे मामा टाटा टाटा दे टाटा मोनबाय नै बेखौबो खांगारनानै लानोसै आं नैबाय दोनसै मोनजोब्बाय नै बे हायनानै दोनजोब्बाय आङो ओमफ्राय दा फिसाजोखौ लायनानै फैगोनसै मा जाखो नै आं फिसाजोखौ लायगोनसै ओमफ्राय जाफैनोसै गोथावनो जानो लुबैथारबाय ओंखारबाय आङो फिसाजोखौ लायनो टाइम जाबाय लायनानै फैनोसै थाब थाबनो थ' आं थांगोननोसै फिसाजोखौ लानानै फैगोननोसै गथ'वाखै लेगासिनो दं आङो नै टाइमा जाबाय एसे लेट जायो आरो एखमबा फैगौ खोमा औ जा लेट ओंखारबोयो जोंना नाबो गैया अखासो थाइफ्रिलायबाय अखा हानानै थाथ'नांबायसो नै दसे अखायानो दसेनो गनाय लोगो लोगोनो हाबाय स्कुलाव दोनबोबा हायो स्कुल गबा हायो अखा हानानै लामायावनो थाथ'नांबाय जोङो जा जारलाखा अखायानो दसेनो माबा जि लामबोजोबदोंमोन आङो रानजोब्बायमोन सेस सिजोब्बाय गैया अखायानो नागारा नै लामायाव मालायनि लामायाव फैगासिनो दङ जोङो थाथ'नानै न'आव मोनफैबाय नै ससे सलास न'आव मोनफैबाय जोङो फिसाजोखौ टट'जों हरबाय जोङो लासै लासै साथा हमनानै स्कुटि सालायनानै फैबाय आरो ओंखाम जानोसै जानोसै जोङो रेडि लाबोजोब्बाय नै जानोसै जेबो सङाखै आङो दिनै दालि ओंख्रि बे पक'रा चिकेन पक'राजों जागोन आरो ना दालिया ना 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 हटकेसआव दोनदों नालाय ओंखायनो गुदुङैनो दङ र' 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 मा र' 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 सासेया डिस्टार्बथार
जानायाखै आं दाबो पकराखौ र' मा र' नों जानो आरो आं दौगोन ना र' दौगोन मा दौगोन थ' जों जानोसै नायबाय थाथ'दो जानाय नायनि र' पकराखौ बेदर बायदि टेस्ट मा चिकेन पकरा नालाय बेदरनि टेस्ट मोनाबा मानिथो टेस्ट मोननांगौ ना ससा सस फुनानै जानि र' एसा ओरैबायदि टेस्टि जादोंना सस फुननानै नों जाया होमबा बेखौ सस फुननानै जाबा सस मोनजायो बिराद गोथाव जादों आरोना ओंखाम गोथारमोन नामा मागा बुंजा खाबाय आंना फिसाया जादो ससुनानै जादो गिलास आइला ससजों गोथावसिन मोनजादों गोथाव नंगौना नङा माबा इरिमाया माबायदि गोथाव बानायनो रोंगौ थेंकिउबो होना मामिखौ थेंकिउ मामि होनदो संना होखाया दानफा दिनै भिडिअआ एसेनोसै आं भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै जों जाबाय थानोसै आरोना थ' आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय बाय आरो मोनसे खोथा लोगोफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो भिडिअखौ नाय आरोना दसेबाबो टाइम होनानै नाय बिराद खस्थ' मस्थ'सो भिडिअखौ बानायो आरोना अननानै दसेबाबो नायथार भिडिअखौ अननानै दे थ' दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय बाय